खुलुमबाय गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टोरीआव धेमाजि जिल्ला सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारि। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय दुलाराय भारत नाङै 17 मेसिम लकडाउन 3 आरोबाव फोसावबाय। भारतनि नखर मन्थ्रिया ग्रीन आरो अरेन्ज जननि सिङाव थानाय ओनसोलाव अनलाइन शपिंखौ खुलिनो होबाय। रिलायन्स आरो जिअ'आ बेसेन नाङै सानसेयाव 2 GB नेटपेक फोसावदों। 3 मेनि 24 घन्टायाव कर'ना भाइरासजों दुलाराय भारतआव साग्लोबसारनायनि सानखो। जम्मु आरो काश्मीरनि आमदुराव दुखुनांथाव उदखारिनि गाग्लोबनाय। आमेरिका आरो भारतनि गेजेराव अनलायनायनि गोरोबथा। दुखुनांथाव सा 12 CRPFनाव कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों। दुलाराय भारत नाङैनो महामारिया कर'ना भाइरासनि गाग्लोबनायाव दुलाराय भारतआवनो आरोबाव फिन भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ लकडाउन 3 फोसावनाय जाबाय। गाहायै बे लकडाउननि सायाव गोबां सुबुंफोरा बायदि बायदि बाथ्रा बुंदों। महामारिया कर'ना भाइरासखौ लानानै गोदान दिल्लीनि गिबि मन्थ्रि अरविन्द केजरीवालआ जेब्लासिम बे महामारिया कर'ना भाइरासनि थाखाय भेक्सिन दिहुननो हाया अब्लासिम लकडाउनआ सोलिबाय थागोन। बेखायनो जों गासिबो बेबायदि थासारिखौ लाना थांना थानो थाखाय सोलोंनांसिगौ। 3 मे खालारखालि भारतनि नखर मन्थ्रिया जायफोर ओनसोलफोरा ग्रीन आरो अरेन्ज जननि सिङाव गोग्लैयो बैफोर ओनसोलफोराव अनलाइन शपिंफोरखौ खुलिनो होसिगोन होनना फोसावनाय जादों। गाहायै जायफोर सुबुंफोरा जायखिजाया गोनांथि जानाय बेसादफोरखौ अनलाइन शपिं खालामग्रा जेरै एमाजन, फ्लिपकार्ट, स्नेपडील बायदिजों अनलाइन शपिं खालामनो हासिगोन। 3 मे खालारखालि भारतनि रिलायन्स जिअ' कम्पानिया दुलाराय भारत नाङै महामारिया कर'ना भाइरासनि थाखाय लकडाउन जाबोबाय थानायखौ नोजोर होना सानसेयाव बेसेन नाङि 2 GB नेटपेक फोसावनाय जादों। बे नेटपेकखौ गाहायै माइ जिअ' एपआव थांना जों गासिबो बाहायनो हायो। 3 मे खालारखालि 24 घन्टायाव दुलाराय भारतआव कर'ना भाइरासजों गोदानै सा 2644 सुबुंनाव कर'ना भाइरासआ साग्लोबसारदों। फारसेथिं सा 83 सुबुंफोरा जिउ गोमानाय जादों। दुखुनांथाव दि दासिम भारतआव 39,980 सुबुंनाव कर'ना भाइरासआ साग्लोबसारदों आरो 1300 सुबुं जिउ गोमानाय जाबाय। बेफोरबायदि दुखुनांथाव जाथायखौ नुनानै भारत सरकारा गले गले गासिबो सुबुंफोरखौ ससियेल डिस्टेन्स आरो माखासे नेमखान्थिखौ मानिना सोलिनो थाखाय खावलायदों। बुहुमनां कर'ना भाइरासनि थाखाय गासिबो हादरावनो दुखु आरो खस्थ'जों नांथाबनाय समावबो भारतनि जम्मु काश्मीरनि आमदुराव भारतनि रैखाथि बिफानजों दावहा जायो। बे दुखुनांथाव दावहायाव भारतनि रैखागिरि बिफाना 5 सुबुङा जिउ गोमानाय जायो। बे रुंसारि जानायाव सासे गोजौ थाखोनि कर्नेल बिथांबो दंमोन। सुलु मोननाय बायदिब्ला उदखारिफोरा पाकिस्ताननिफ्राय फैनायमोन होनना सुलु मोननाय जादों। फारसेथिं बे गाग्लोबसारनायावनो 2 उदखारियाबो जिउ गोमानाय जादों। बुहुमनां कर'ना भाइरासनि थाखाय गोबां सुबुंफोरा गंसे हादरनिफ्राय गुबुन हादरसिम थांफै खालामलायनो हायैखौ नोजोर बोना भारतनि गोबां नोगोरारिफोरा गावनि हादर फारसे गिदिंबोफिननो हायैखौ नोजोर बोना आमेरिकानि प्रेसिडेन्टआ भारतनि नोगोरारिफोरखौ आमेरिका सरकारा रैखाथि होगोन होनना रादाय होनाय जादों आरो जेब्लासिम कर'ना भाइरासनि साग्लोबसारनाया खमाया अब्लासिम आमेरिकानि पेन कार्ड आरो भिसानि सम जोबनायखौबो बारायना होनाय जाबाय। भारतनि CRPFनाव गासै सा 12 सुबुंफोरनाव कर'ना भाइरासनि पजिटिभ मोननाय जादों। बेबायदि जाथायखौ नुनानै भारत सरकारा दुखु फोरमायहरदों आरो फोरमायदों दि जेरैखिजाया कर'ना भाइरासनिफ्राय रैखाथि खालामनो नाजाथारनांगोन। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।